सालनैनि बेरायमंगो तांशाल धर्मनगर थांका त्रिपुरा हास्तिनि बीजेपी ने आचुकफां राजीव भट्टाचार्य और शाल धर्मनगर ट्रेन स्टेशन बन लामसुका बीजेपी सालग्रा हांकरनि तैफांबाय आदंते चाजाकनाय आ बेरायमंगो बदलनि गोबांमा सामं बुतांनो मानजागैनिबो सालनैनि बेरायमंगो धर्मनगर थांका हास्तिरक बीजेपी बदलनि आचुकफां राजीव भट्टाचार्य बीजेपी ने हास्तिरक आचुकफां अंगमायागुलो अबनो पुइला बेरायमंग बिने आ शाल आगरतला ट्रेन स्टेशननि धर्मनगर सगैखा राजीव भट्टाचार्य ट्रेन स्टेशन बन लामसुका सालसे हांकर बीजेपी आदंग आरो निशिमी राजीव न तैवै कायसा हिंबोतक खलायका आ हिंबोतक धर्मनगर सार्किट हाउस थांगै मथाक जागैका आरो बिनि राजीव नि लगिवो तंग आमसाइनि एमएलए विश्वबंधु सेन हांकरनि आसुक फांजक तै एमएलए मलिना देबनाथ न खबै कुबनि आदंसन आबनि यागुलो टाउन हॉल नि कालीबारी मंदिर थांगै मतायरिबि राजीव आरो निशिमी थांखा विवेकानंद शारदा शतबार्षिकी भवन आरो बदलनि आदं रगबाय कगलाम खालायका राजीव बियो रिपोर्ट कखरा।